turn around and say I didn't mean it. I throw words around when I'm not down, but baby, I didn't mean it. And anything I could show you I would, so that you know, baby, words are words, but I speak truth when I say I won't. Hello guys, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दा दिनैनि भिडिअआ जाहैबाय आंनि सासे फंबाय दङ। दा बे फंबाया जोबोद मोजां साइकेल स्टान्ट खालायो। दा आं बेखौ जोबोद नायनो लुगैदों। दा आंनि नायनायजों लोगोसे आं नोंथांमोननो बेखौ देखायनो नागिरदों। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांदो। अब्ला थांदिनि, लेट्स गो। अब्ला गाइस, नै जोंहा दा बआ सफैबाय। अब्ला नै दा जोंना बआ फैबाय। दा बे बनि मुङा कक्रझारि। अब्ला नोंथांमोना स्टान्टखौ नायलांदो। लेट्स गो। Don't put it past me now. Turn around and say I didn't mean it. I throw words around when I'm not down, but baby, I didn't mean it. And anything I could show you I would, so that you know, baby, words are words, but I speak truth when I say I won't. अब्ला गाइस, नै नोंथांमोना नुनो मोनबाय। दा जोंहा नै फंबाया जोबोद मोजां स्टान्ट होगासिनो दङ आरो खारफानाया आंबो मेंलायबाय। थ' नोंथांमोना नायलां। दे फैदो। दे, बे जादों। अब्ला गाइस, नोंथांमोना नुनो मोनबाय जोंना फंबाया साइकेल स्टान्टजों लोगोसे आरो माखासे बारनायफोरखौबो रोङो। दा नोंथांमोना नायलांबाय था, स्टे टिउन। Despite how life has been, under the light we shine golden. No matter who it is, sometimes we all give in. No matter who it is, sometimes we all give in. गाइस, नै दा स्टुपि खालायनो नागिरदोंमोन। दा ब्रेकनि प्रब्लेम, स' बेखौ खालायनो हानाय नंला। नै नायनो हागोन नोंथांमोना। दा ब्रेकखौ फुल हमजोब्बाय, थेवब्लाबो नै ब्रेकआ फिसाया एसे प्रब्लेम जाबाय आरो नोंथांमोना बे स्टुपिखौ नुनाय नंला। मालाबा नेक्स्टआवहाय स्टुपिखौ देखायसिगोन बे। Don't put it past me now. Words around when I'm not down, but baby. अब्ला नै गाइस, जोंना फंबाया दा स्टान्ट खालायखांबाय। दा फंबाया जोबोद मेंबायबो। ओमफ्राय दा फंबायनाव माखासे कुइसन सोंसै। अब्ला फंबाया बे स्टान्टखौहाय माब्ला आरो बबेनिफ्राय स्टार्ट खालामो? अब्ला फंबाया एसे खोन्थाना होदो। आं जेब्ला क्लास 7 दं, अब्ला आङो इउटुबाव नुदोंमोन साइकेल स्टार्ट खालामनाय मानाय। अब्ला आङो बे समाव साइकेलाबो बारा मोजां गैयामोन, गियार गैयामोन। क्लास 7 टाइमाव गोदो ना फ्रांक नङा। अब्ला दा आं क्लास 12 मोनबाय, साइकेलाबो मोजां फैबाय, गियार गोनां, खस्थ' जाला दा स्टार्ट खालामनो। दा आंथ' प्रफेसनेलबो नङा, आं सोलोंगासिनो प्रफेसनेल जानो थाखाय। अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय, दा जोंना फंबायाहाय क्लास 7निफ्राय स्टार्ट खालामदों। आरो बै समावहाय बुंनो थाङोब्ला साइकेला एथबां बेबायदि दानि बायदि गोदान मडेल माने गोदान माबा गैयामोन। स' फंबाया जोंना बै समनिफ्रायनो सोलोंबोदों। दा फंबाया जोबोद नाजायो। फंबाया जोबोद मोजाङानो जायो दा स्टान्टआ। दा फंबायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ एसेबां शेयार खालामदो, जाहाथे नैबे फंबायनि टेलेन्टखौहाय बयबो मिथिदों। दा जोंनि हारियावबो बिदि साइकेल स्टान्ट खालामनाया माने जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। दा नोंथांमोना एसेबां हायो एसेबां
शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बे फंबायनि टेलेन्टखौ बयबो मिथियो अब्ला नैबे फंबायखौ जाय बिथांमोना फल' खालामनो गोसो जायो दा फंबायनि इन्स्टाग्राम लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन अब्ला दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय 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 औ Gini.